हाय गाइस नै दा जों बड' डिपार्टमेन्टआ पार्टि जानो फैदो आरोना सेंग्रा सिख्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं मा मा देखायनो हायो नाजानिसै जों बेरायनो थांना नायदो आरोना बै गोजौ हाजोसिम नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था अब्लानो नुगोन नै बेवहाय नायलांबाय थादो आरोना जों लोगोजों आंजों अनजालि अन्थाइ बिराद गिदिर गिदिर दङ आरोना दैयाबो गोथांसो नुयो खाथियाव नायबा गुफुर आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो आं देखायगोन एफा नै गिदिर नाय गिदिर ओइनै अन्थाइ होनो अन्थाइआ जि गिदिर गिदिर नायलांबाय थानो हागोन आरोना नोंसोरो अन्थाइआ दैयाबो गोथां नुलाय लायो नै खाथियाव नायबा गुफुरसो आरोना दैया लोगोफोर नोंसोर नायलांबाय थानो हागोन बिराद मोजां नोंसोरबो पार्टि जानो गोसोबा बेवहाय फैना जाफैजागोन नै जोंना लोगोफोरा बैथिंबो जेथिंबो दङ आरोना गावबा गाव लोगो गावस्रालायजोब्बाय ओमफ्राय जों बिसोरनि खाथियाव माला साथा थांगासिनो हाबाय दं दिनै आरोना हरलाय दै एसे लोंनि जों बायना लाबोदों होनना खोन्थागोन आरो नायदो दैया उरुक साफायदो नै मालाय फट'खौ हाबलांसै नै नायदो दैया आयु ओइ उरुक साफायग्राफोरा नै दैया बिराद गुसु आरोना बिराद मोजां बेखि थांसै जोङो मारै मोनदों दानि आयेनफ्रा बोरै अनजुगोनाव बखि थांखो ओइनियाव बिराद गिदिर गिदिर अन्थाइ दङ आरोना इयाव ओइनै जि गिदिर गिदिरखा नायलाय बिराद गिदिर गिदिर दं आरोना ओमफ्राय हाजोआबो जि गोजौ गोजौ माने जि दैयाव थांबाय दं आरोना सिजोब्बाय नायलाय दैया ओइनै
गैया बेकार सेंग्रा आंलाय बेकार सेंग्रा आंलाय बेकार सेंग्रा ओरैनो थास्लायस्लाय गोसो होथोनाय खामानि मावनोसै आं जिराय जिराय माथो दं मोनसिगोन माथो भेकेन्सि गैया माथो मोननो थाङा Fitting mo sa Suberna. Basta ikarain eh. Wait. Huh?